बेसे बुंनांगोन ना आया लोगोफोर नै दिननि इउटुबार सार धीरेन बसुमतारिया लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायना लाबावबाय जोंहानि न'आव आघन मासनि माइरं गोरलैनि फुजा होदोंमोन आरोना लोगोफोर बिनिनो मोनसे ब्लग भिडिअ लाना फैलायबाय लोगोफ्रा जाहाथे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै नैसोर रायफोरगिरि लोगोफोर बिथांमोना रायफोरदों गाहेला गामिनि इसोर गाहेला आरो इउटुबारा दा बिजियाव दंथ'यो गावनि खामानियाव इसोरो थारमाने बलि बिधानदो होयो बिथाङा दिनैसो सम मोनदों नै बावथि गासिनो दै सारदों आरो मोनसे दंबावो जों जायखौ होनो बरमानि बिश्वहरि होननाय जायो बे दङ इसिङाव मोनसे माइनाव बोन्दोङाव रायसंनाय दं आं जेब्ला फुजा होनायाव मुखुब जानानै दंमोन ना लोगोफोर बै समाव माने जाय मानसिया आंनि मबाइलखौ लानानै भिडिअ रेकर्डिं खालामदों जेरै गोसो ओरैनो माने बियो ओरैबायदि भिडिअ खालामबाय थादों लोगोफोर मिथिबायना आं माने गावनिनो फुजा हिसाबै आं माने पुरा बिजियाव दंमोन बेनि थाखायनो माने भिडिअ क्वालिटिया मोजां जायाखैबो जानो हागौ मानो होनना बुङोब्ला जाय मानसिया भिडिअ खालामदोंमोन बेयो एसे बैसो जानाय आरोना लोगोफोर बिनि थाखायनो माने भिडिअनि क्वालिटिया मोजां जायाखैबो जानो हागौ अब्लाबो लोगोफ्रा अन्नानै आंनि भिडिअखौ नायसनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अब्ला लोगोफोर भिडिअखौ जोङो फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांनोसै लगायदों मोजां समायना जादों आरोखि न'आ नैफोर फुल साजायना दोनदों नै आरो नै गंसे गोदानैहाय न' लुबावहांदो बे ओंखारथ'वाखै बेखौ लासै लासैनो बेखौ बानायनो नागिरदों ओरैबो मैगं बारि दङ मोनसे कबि गायदों आरो कबिया थांबाय बिराद मोजां जायो मैगङा माने गदायै गायदों आरोखि आरो नैयाव मोनसे बिश्वहरियाव रायफोरनाय दं बेखौबो नोंथांमोना नुना मोनगोन माइनाव बोन्दोङाव इसिङाव मोनसे बावनाय नेम दङ आरो इसा बेखौ खालामबाय थादों ओइनो इउटुबारा बावदों खिदों साथि सावदों आरोखि लोगोफोर नोङो बिमा इयो जगार होदों मा नांगौ धुप सलाय बायदिसिना जगार खालामना होदों आरोना लोगोफोर इयो बिमा दै असे आंगो बिमा नैफोरो माइ स्टपआव दोनदों माइ बोराय गोजा इयो माने बाख्रियाव माइ गोदान सोनो थाखाय बेखौ बरनना दोनदों एबारसो गोदाबाय अरियासो गोदादो आरो ना लोगोफोर थालिर बिलाइयाव सासेया नै माबा अपारेसन खालामगासिनो दाउखौ बिथाङा डक्टरबो रोंखायो उदैयानो गिदिर डक्टर मानसि नालाय बियं फिसा जायो बिथाङाबो मावनाय दांनायाव आखा फाखा दाउ हमना होनाय दाउ बाग्रायनायाव गोगोम रोंगौयो बिथाङा माने दाउला दाउफोर जोख्लाबोना बिथाङा बाग्रायो आरो बिबाजै जायो जुमाय लाबोदो आरो ओंखाम गोरलैनि बाल्थिंसे लाबखादों गोगोम जागोन आरो दिनै फंबाय उन्दैया थोस्लाबनाय नङा ना दाउ हमबावदों मानै आरो नैयाव मोनसे बिश्वहरियाव रायफोरनाय दं बेखौबो नोंथांमोना नुना मोनगोन इउटुबारनि बाइकआ इनो एसे मानसिया बोरायदब नालाय गारियाबो बोरायदब जाबाय होमबाबो बिराद गोसा खारो आरो गारिया लोगोफोर फैदों मिसिं मानसि फैदों गोगोम जादों आरो
नै बिथाङा जोंनिनो लोगो जायो बिथाङा जोंनि आंगो लोगो नै बिथाङाबो लोगो बिथाङाबो दासो सफैदों फैदों अ टपि गुफुर गानदों बिथाङा एसे बुरजा जाबाय नालाय दिनै समनि एसे आंखाल बे हिसाबै देरि जादों लैहोर लैहोर फैदों बिराद गोगोम जादों मा होनो लाब्रा रानदों लाब्रा नैयो माबा दाउ बेदरजों आलु मटर बे लादों आरो मानसिफोरा जानो बेनिफ्राय नै बिबाजैया माबा सेरेब जासिदों आरो ना लोगोफोर सेरेब रानदों बिबाजैयाबो रायजोफोरा फैदों लोगोफोर भिडिअनि जोबनाय बाहागोखौ बानायनायावनो एकदम खोमसि जालायबाय आरोना लोगोफोर ओरैहाय आरो जाय मानसिया आंनि आइफन मबाइलखौ लानानै भिडिअ बानायदोंमोन ना बे भिडिअनि क्वालिटिखौ बारा मोजां लानो रोङिनि थाखाय सानाव बानायनायफ्राबो एसे गोसोम अबेखैबा सान्दुं मोदाननानै गोसोम नुदों अबेखैबा माने लानाया जायाखै बेबायदिनो माने भिडिअनि क्वालिटिया मोजां जायाखै आरोना लोगोफोर अब्लाबो बिसोर बुंबाय थानायखाय नोङो मालायनि न'आवबा बेबायदि भिडिअ लायो नोंनियावबो लानांगौ होननानै मबाइलखौ बिबाय थानायलाय आंनि आइफन मबाइलखौ बिसोरखौ माने भिडिअ बानायनो थाखाय होबाय आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होथारबानो जाबाय दे लोगोफोर